BPFनि दैदेनगिरिफ्रा बारि खनानि सिलाइ बोराय जाहैबाय बारि खनानि सियाल बोरायफोरनि खामानि बिसोरो जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसिफोर बेफोरखौ जुदि रायलायोबा टाइम पास खालामनाय जायो बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजा दा जाय नांथानानै BPF खालामगासिनो दङ BPFनि खोथाखौ रायलायोब्ला ओरैनो टाइम पास जायो बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंदों EM राकेश ब्रह्मआ दिनै मसलपुराव गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय खमैबो 7,000निबो बांसिन रायजो राजाफ्रा UPPLआव जयेन जादों बे हाबाफारियावनो बाहागो लानानै बिथां राकेश ब्रह्मआ आरोबाव बुंबावदों मसलपुराव UPPLनि मेला मोनसे हाबा बायदि थासारि जादों UPPLनि सिगाङाव होनाय रादाया मोगथाङाव आबुं महर जानो थांगासिनो 75,000 रांखौ थाबैनो सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होगोन मसलपुर बियाबाव BPF होननायानो आरोबाव गैलिया BPFनि रोदाया गुनानै लामायाव गोग्लैफैबाय बेफोरबायदि गोबां बाथ्राफोरजों दिनै मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ हाग्रामा महिलारिनि दैदेननाय BPF दोलोखौ फारसेनिफ्रायनो बिबुंथिजों गाग्लोबो सबसे इन्टारेस्टिं बाथ्राया बेनो जों हाजारखि जाया मानो बर' राजखान्थियाव थांनाय समाव गोलाव सम 17 बोसोर BPF जों खुंजाथाय समाव मानसिफोरनि हारायाव मुगुजाव गाज्रि फिसाबाबो जेरै बिमाया गावनि फिसा होननानै अनो थिग बिदिनो बर' समाजाव दासिमबो BPF खौ एसेबाबो अननाय आरो सिम्पेथिया दङ खिन्थु मसलपुर समस्थियाव दिनै बेनिनो उल्था थासारिखौ दिनै बेवहाय नुजाथिदों दिनै बिराद गिदिर मोनसे जयनिं सेरेमनि जादों 700 माने बर' सुबुं दिनै बेवहाय BLT एक्स BLT आरो इउथ बिथांमोननि जि BPFनि जि हाखाफोर दङ बेवहाय दिनै जगदान जादों आरो बेनिफ्राय आं बुंनो हायो मसलपुर समस्थियाव आरो फिन माने आरो बेवहाय BPF होननाया माने जिउआव जारिमिनाव जे बेयाव जाफिननो हागोन बेबायदि थासारि बेवहाय गैला रोदायानो गुनानै दिनै माने लामायाव माने जोंनि बे फिल्डआव अदालबारिनि नैबे फिल्डआव गोलैफैना दंफैजोबो आरोखि बुंदों जे माने जोंनि जे दानि मानगोनां प्रमद बर' बिथांनि जि माने खुंथाय बेवहाय गोबां रोखोमनि सुबिदा जों बेयाव होगासिनो दङ जेरै गोरिब मानसिफोरनि जि माने ना गुरनानै जानाय मानसि दिनै मैगं नागिरनानै जाग्रा मानसि बिथांमोननि थाखाय 5,000 करि रां होनाय जादों बेफोर रांखौ जाहाथे मोननानै बिथांमोना जाहाथे गयनि दखान जाहाथे माने साहानि दखान बेफोरबायदि जाहाथे खालामना लानो हायो बेफोरनि सुबिदा इन्डिभिजुवेलि बेनिफिसियारि गोबां लानाय जादों बेफोरखौनो बिथांमोनहा मोनाखैमोन आरो गोदोनि समाव खासि खदाल बिथांमोना मोनदोंमोन खासि खदालनि उल्थायै दिनै जोङो मानसिनि संस्था बिसोरनि सेल्फ माने इमप्लयमेन्टनि थाखाय जों दिनै बेबायदि 5,000 करि रां खायसेनो 10,000 सोरनिबा 25,000 बेफोरबायदि रां जोङो होनानै बिथांमोननि जिउखौ जाहाथे साखांनो हायो बेबायदि हाबाफारिखौ नुनानै बिथांमोना दिनै लैहोर दिनै UPPL दोलोआव मानगोनां प्रमद बर' बिथांजों ज' गासिबो दिनै मसलपुराव जाबाय आरोखि बेफोर जाहैबाय बारि खनानि सियाल बोरायफोरनि खामानि बेफोरखौ जुदि रायलायोबा टाइम पास खालामनाय जायो बिथांमोना खारन जौ फाग्ला मेन्टेलि क्रेक गोनां मानसि गोजा दा जाय नांथानानै BPF खालामगासिनो दङ बिथांमोननि बाथ्राखौ जोंनि खुगानिफ्राय बारा समायलिया बेनिखायनो बिथांमोननि खोथाखौ आं बारा बुंनो लुगैयाखै माबाफोर जुदि गोनांथि दंबा नोंथांमोना सोंनो हायो दिनै BPF दं बहा आसलथे दं बहा बे माखासे सियाल बोरायफोरनि जुन जेरावनोखि हाथाय गैलिया जेरावनोखि खोमोन गैलिया बेनि मोनसे जुन दिनै रौथायाव गाबोन गसाइगावआव बेखिनि मानसियानो खाथिं BPF होनना बुंगासिनो दङ गतिके बेफोरबायदिखौ मिडियायाव आरो टिभियाव मबाइल स्क्रिनावल' जों नुनो मोनो प्रेक्टिकेलाव गामि गफायाव गामिनि जे आदा बाजैमोना मालाबानो गासैबो BPF खौ गारनानै गासैबो ट्रेक्टरावनो गासैबो हालौदों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ नादों ट्रेक्टरजोंनो गासैबो माइ रोगादों फानहैदों गासैबो दिनैनि दिनाव ट्रेक्टरानो जोब गतिके दिनै बहा BPF दंबावो BPF गैलिया थाखो जिसेआव मुं थिसननो हांखुर जानाय फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय रौता नर्थ इस्ट पाब्लिक फरायसालिया नोंथांमोननो मोनसे गोजोनथाव खौरां लाबोदों CBSE जों गनायथि मोननाय रौतानि मुंदांखा नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव दायो थाखो जिसेनि मुं थिसननाया सोलिगासिनो साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो स्ट्रिमनि थाखाय रौतानि नर्थ इस्ट पाब्लिक स्कुलाव मुं थिसननाया सोलिगासिनो बे फरायसालियाव थाखोनि फराफारि आयदा फोरोंथायजों लोगोसेयैनो JEE NEET CUET इन्जिनियारिं मेडिकेल एन्ट्रेन्स आनजादनि थाखाय उफ्रा फोरोंथायबो होनाय जायो
बे फरायसालियाव बिजाब बाख्रि, फरायसाफोरनि थाखाय हस्टेल आरो गेलेनाय, मोसानाय बायदि बायदि केरिकुलार एक्टिभिटिसनि सुबिदा दं। गोसो गुदुं फरायसाफोरा दिनैनो दानो नैबे मबाइल नम्बर 8638605769 नङाब्ला 9435184298 आव थोंजों सोलोंनो हागोन।